संसारनि बरफ दंथगो संसारनि मानि रखो काइतो गोथांनि बसारल'ले काइतो तैसे दंथलाय काइतो तैसे बोखांस्रांलाय आबोनि फायदि जों काइतो तैसे सिनेमारिनो फुलुकनाय साग्रा बाप्टिस्ट इउथ फेलोशिप बाय संसाजाक वाइ थामसि नैनि बिसि ब्रह्मनि कुथुमलायमा पान्दागो आं सेक्रेटारि SBYF नि एबा बंकुल बाप्टिस्ट चार्चनि आं नरक जतो फायनाय रखनो खाबाय खुबाय माखास्रां दैलामसगो फायदि सुब्रायनो दैसे दंथगलायनाय दे बिनि मुंनु लबलायै बिनि मुंनु कुचुगोसोन हिसलायनाय नरक जतो हामारि केपलो मानै थांथों दे जिनि इ पान्दानि पयलानि सिनि पाइथाक जरा फायदि जों खाफांस्राङै सिबाय रेलायै जों दंथगलायनाय बेबा गाम हामलिया जतनो जों जिनि खाफांबाय जों एक्सेप्ट लायलायनाय जिसु ख्रिस्टनि मुं लबथाथों हामबाय Sari kaham, why thamchi noi SBYF annual meeting of financial to delegates rogno, Jisu Christo ni mong kathar bay, norogno khani hamzakma ya pharo, te lam sogo, kaito norogno hamari kaithong hambay. Zotono sari kaham, sung Bankul BWS rog, SBYF annual meeting of financial rogno kapang isibayte kai kaham ya pharo. O wai thamsi nei manlai mungno kai tor bini kola kathar bai ke keidulai chapthang hambai Salgrani sikla bodol rokno ibai SBYF rokno kai tor kabangma khairogoi hamari remani jeng loi dong takle wai thamsi nei bisi brumni pluma panda sini bongkul muthawo manoi jeng mela bukha tongthawo khakhlayo phainai jo to adong rok a panda ni bisingte kabangma hamari manai जों जतनो खाबाय खुबाय लामसगो बिनि बागै फायदि सुब्रायनो दैयै जों बाक्सा दंथगनाय काइतो लबजाबथों हामबाय